खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ देंखोमो 1-2-3 बादायलायनाय हाबाफारियाव देरहासार जानो हादों नलबारि जिल्लानि हिमानि बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरारि जथुम्माया बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि बरफुख्रि मुंख्लं फोथाराव थांनाय 29 जानुवारिनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागासिनो दं। बर'फोरनि गेजेरनिफ्राय साबसिन देंखोगिरि सायख'नानै दिहुननाय असिलायै गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो देंखोमो 1-2-3 बादायलायनायखौ बानजायदोंमोन। बे बादायलायनाया मैया मोनाबिलियाव जोबनानै थांबाय। बे बादायलायनाय हाबाफारियाव देरहासार जानो हादों सेथियाव नलबारि जिल्लानि हिमानि बर', नैथियाव क'क्राझार जिल्लानि जांगिला बसुमतारी आरो थामथियाव सनितपुर जिल्लानि प्रमद स्वर्गियारी। नैथियाव दङ बर' सावथुन सिजौआ मन्ट्रियेल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिभेल कानाडायाव बादायलायनो थाखाय जायगा आवग्रिनो हादों। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सिजौ बर' सावथुना मन्ट्रियेल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिभेल कानाडायाव 2021 मायथाइनि बादायलायनो थाखाय जायगा आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि 300निफ्राय 400 सावथुनफोरनि गेजेरनिफ्राय 15निफ्राय 20सोल' सायख'जानाय बर' सावथुन आरो बे बर' सावथुना सायख'जानो हानाया जोबोद गोग्गाथाव। बेनि देरहासार जानो हानाय फिथाइखौ फैगौ मार्च दाननि गेजेरावनो मोननो हागोन। बे सावथुनाव फावगिरि महरै फाव खालामदों फारियै ओम प्रकाश खेरखातारि, फेन्सि ब्रह्म, कमलेश्वर बसुमतारी, जिजास खेरखातारि, जयन्त नार्जारि आरो बिजित बसुमतारी मोना। बे सावथुनखौ बिशाल पि सालिहाया डिरेक्ट खालामदों आरो प्रडिउस खालामदों ओम प्रकाश खेरखातारि आरो प्रियाम खेरखातारिया। थामथियाव दङ उदालगुरि जिल्लानि सासे बर' लाइमोनखौ बुनानै बुथारदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंलायाव सिनाय मोनै दुथांफोरा 38 बोसोर बैसोनि बिपुल रामसियारि मुंनि सासे लाइमोनखौ बुनानै बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिपुल रामसियारिखौ दुथांफोरा बुनानै जोखोम खालामना लामायाव गारना गालांदोंमोन। जोखोम जानाय बिपुलखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोसावो। बे जाथायनि उनाव पुलिसा संदाननायखौ जागायबाय। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला 2 बोसोर सिगांनो बिपुल रामसियारि आरो रबिन्द्र मित्रनि गेजेराव हाखौ लानानै एना-एनि जादोंमोन। गुबुन फारसेथिं दायनिगिरि रबिन्द्रआ खारखोमाना दं होननानैबो पुलिसा फोरमायो। ब्रैथियाव दङ जोलैदासित बर' सावथुना बान्था देरहादों। रजनी बसुमतारीनि डिरेक्ट खालामनाय जोलैदासित बर' सावथुना प्राक्सिनि एवार्ड्स नर्थ इस्ट 2021 आसामिसनि अनगायै साबसिन सावथुन बान्था देरहानो हादों। बे खौरांखौ डिरेक्टर रजनी बसुमतारीया गावनि मोखां बिजाबाव फोसावदों। बे सावथुनाव फेन्सि ब्रह्म, सिमां सायनारि आरो रजनी बसुमतारी मोना फाव खालामदोंमोन। बाथियाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोर। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा जाबाय आफादगिरि दिपेन बर', लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लेङाइ गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारी, नेहाथारिफोर फारियै रंगिना बरगयारी, निजुम बसुमतारी, बिरदाव बसुमतारी आरो अनन्द दैमारि। बुंथिगिरि जनक उजिर, हारिमु नेहाथारि दिलीप बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सुमावसार बसुमतारी, लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय ब्रह्म, रांगिरि दिनेश ब्रह्म। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।